गिबियावनो नायग्रो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोनाय जाग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। PM किसाननि 18थि किस्तिनि फैसाखौ सोना हरबाय दे। जोंहा दहाय फुंनि 12थायावनो फैसाखौ सोना हरदों दे। दा बेवहाय फैसा सोना हरदों, फैसाखौथ' सोना हरनाया, नाथायबा दायो नोंथांमोना गोबाङानो बेखौ सोंहरदों आरो FTO प्रसेसआ न' जाना दङ, पेमेन्टआ पेन्डिं जाना दङ, फैसाखौ आं दासिमबो मोनाखै, नोंथांमोना बेबादि बुंदों आरो फैसाखौथ' सोहरबाय नालाय जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। दा बेनिखायनो FTO प्रसिडार न' जादोंबा बिनिफ्राय आरो FTO पेन्डिं जादोंबा नोंथांमोना फैसाखौ मोनगोन ना मोना, दा बे जोंहा मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों आरो गोबां मानसियानो दा फैसाखौ मोनाखै बे FTO प्रसिड जायनि थाखायनो। दा बिनि बागै आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों, जाहाथे नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि PM किसाननि फैसाखौ मोनाखैबा एबा नोंथांमोननियाबो जुदि FTO प्रसिडार न' जानानै दंबा एबा FTO प्रसिडार नोंथांमोननिया पेन्डिं जानानै दङबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन ना हाया, आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय दे। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलखौ गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो, बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो गिबियावनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय, बे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै बे फैसा सोनायनि बागैनो दे। जोंहाथ' फैसाखौ दहायसो सोना हरदों नालाय, प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दहाय 12थायाव बिथाङा फैसाखौ सोनानै हरबाय। दा बेवहाय नोंथांमोना गोबां मानसियाबो मोनबाय दायो, नाथायबा माखासे मानसिया दा मोनाखै। दा जायफोर मोनाखै नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरनो सानदों आरो नोंथांमोनाथ' सिगांनि इनस्टलमेन्टनि फैसाफोरखौ मोनखाजोबदों जानांगौ। जेनेबा नोंथांमोना 17थि किस्तिनि फैसाखौबोथ' नोंथांमोना मोनखादों जानांगौ, 16थि किस्तिनि फैसाखौबो नोंथांमोना मोनदों जानांगौ। जुदि नोंथांमोना जायफोर 16थि किस्तिनि फैसाखौ सिगाङाव मोननाय, बिनिफ्राय 17थि किस्तिनि फैसाखौबो नोंथांमोना मोनखादोंबा अब्ला नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा। नोंथांमोना नैबे 18थि किस्तिनि फैसाखौबो मोनखागोनखा। नोंथांमोना मात्र एसेल' नेबानो जाबाय। नोंथांमोननिया दायो मा जानानै दङ, FTOआ जोंहा बियो पेन्डिं जानानै दङ। दा बेवहाय साइन जानांगौ आरो। दा बे FTO प्रसिडा येस जाबानो एबा साइन जाबानो नोङो बे फैसाखौ मोनखागोनखा आरो नोंथाङा जेबो बेहाय जिंगासिनांगौनि खोथा गैया आरो। FTOनि मिनिङा जाहैबाय फान्ड्स ट्रान्सफार अर्डार। बे जोंहा इम्परटेन्ट आरो दै, जोंहा बे FTOआ प्रसिड जाथारनांगौ दै। FTOनि फुल फर्मआ जाहैबाय जोंहा फान्ड्स ट्रान्सफार अर्डार नालाय। दा बे फान्ड्स ट्रान्सफार अर्डार एबा FTOखौ मोनाबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हाया। दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना सोरनाबा पेन्डिं जाना दङबा नोंथांमोना फैसाखौ मोनखागोनखा। बे फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ मोनबानो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसा हाबगोन। फैसाखौथ' जोंहा दा बावैसो सोना हरदों नालाय, दा जानो हागौ आरो नोंथांमोना गाबोन समफोरनि गेजेराव बे FTO प्रसिडा येस जागोन। बे येस जानाय लोगो लोगोनो नोंथाङा मिथिखादो फैसा नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबबाय होननानै। दा बेनिखायनो पेन्डिं जानानै थानाय नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंनाय जायो। दा फैसाया जोंहा प्रसेसआव दङ नालाय, दा बेनिखायनो बे पेन्डिंआव दङ। बे येस जागोन सानसे साननैनि उनावनो। नोंथांमोना गाबोन समफोर एबा दाहायबो मोनाबिलिफ्राव नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना मिथिनो हागोन नोंथांनि बे FTO प्रसिडा येस जागोन ना जायाखै। येस जाबाय माने नोंथाङा फैसाखौ मोनखाबाय आरो 100% बे फैसा हाबखागोनखा जुदि हाबाखैबाबो। दानिया खोथा फैदो, जायफोर नोंथांमोना FTO प्रसिडार दायो न' जाना दङबा, बे फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ नोंथांमोना दायो मोनथ'वाखैबा नोंथांमोना फैसाखौ दायो मोनथ'नाय नङा दै। FTO प्रसिडार नाथायबा सम लागोन, गाबोन समफोर बेबायदि सम लागोन। जुदि गाबोन समफोरनि गेजेराव नोंथांमोना मोनाबा एसे मास मोनसेनि गेजेरसेयावबाबो नोंथांमोना फैसाखौ मोनखागोनखा। बे FTO प्रसिडार जुदि नोंथांमोननिया माने सोरनाबा न' जाना दंथारो नालाय, पेन्डिंबो जायाखै नोंथांमोननिया न' जाना दंथारोबा नोंथांमोना माने एसे नेनांगोन आरो। नाथायबा ओरैबायदि जादों जानांगौ नोंथांमोननिया FTO प्रसिडार न' जाबाय, नाथायबा FTOआ साइन जाबाय। बे FTOआ साइन जानानै दङबा नोंथांमोना फैसाखौ मोनगोन। बे FTO प्रसिडार न' जादोंबाबो बेखौ जेबो सिन्था खालामनांला नोंथांमोना। FTO प्रसिडार न' जाना दङ, नाथायबा FTOआ साइन जाबाय, अब्ला नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। नोंथाङा फैसाखौ मोनगोन, बे साननैसोनि गेजेराव मोनगोन। बे FTO प्रसिडार न' थाबाबो सिन्था खालामनाङा दै नोंथांमोना। जायफोरना बे साइन जाखाबाय नोंथांमोना आधारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टआव फैसाखौ मोनगोन। नोंथांमोना साननैसोल' नेबानो जाबाय। एबाराव मानसिफ्रा 9 कौटि माने 9 कौटिनिबो बारा आबादारिफ्रा फैसाखौ मोनदों। गोबां आबादारिफ्रानो फैसाखौ मोनदों दै। जायफोर मालाय खामानिखौ मावनानै लाबाय बिथांमोनाथ' नै ब्लं ब्लं दायो फैसाखौ मोनखाबाय जानांगौ, 18थि किस्तिनि फैसाखौ। दा बेबादिनो नोंथांमोनाबो जायफोर जुदि खामानिखौ मावनानै लाखिबा नोंथांमोनाबो मोनबाय थानो लुबैदोंबा PM किसाननिफ्राय फैसा लेन्ड सिडिंखौ खालामना ला। डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै इक्वेसिखौ होनानै ला, मबाइलजोंनो होनानै लानो हायो। बोरै होनांगौ आं बेखौ नोंथांमोननिसिम सिगाङावनो खोन्थाहरबाय। आरो बिनिफ्राय आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा बेंकआव थांनानै आधारखौ गोख्रैनो लिंक खालामना ला। अब्लासो नोंथांमोनाबो PM किसाननिफ्राय फैसाखौ मोनबाय थानो हागोन दै। गोबां मानसिफ्रानो आंनाव SMS हरदों वाट्सएपआव,
गोदान जायफोर देग्लाय एप्लाइ खालामनाय नोंथांमोना माने फैसाखौ मोन्दों आरो नाथायबा मोनसे प्रब्लेमा बेनो जादों आरो गोदान एप्लाइनाबो FTOआ माने बिथांमोना पेन्डिं जाना दं साइनाबोथ' जाखाबाय नाथायबा FTOआ बिथांमोना प्रसिडा न' जाना दं आरो दा बेनिखायनो सिन्था खालामनाङा नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय लानाय दा बिनिखायनो बिथांमोना एसे टाइम लागोन आरो बे FTO प्रसिडखौ बिथांमोना येस खालामनो थाखाय सिन्था खालामनाङा बे साननैसोनि गेजेरावनो गोदान एप्लाइआनो जा गोजाम एप्लाइआनो जा थाबथानानै दङबा नोंथांमोना गासिबो फैसाखौ मोनजोबनो हागोन दै दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानबाय खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामलायबानो जाबाय आरो नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो बे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों